and philosophy. Với này lại Textbooks for higher secondary course. Hình kling pece. Maidara gabu odal gudiau. लोगोफोर मोजां मानसियासो बेबायदि फाग्लि जायो आरोना जानो हागौ आबैया सिगां समाव जोबोद गोरोंमोन आरोना बेखौ जानो हागौ बायदिसिना बिदिनो गोरों टेलेन्टेड मानसिखाय मेगन गोसाफोरा जानो हागौ माबा माबि खालामदोंबो जानो हागौ ओमफ्राय बाट हारसिंबो जानो हागौ आरोना अब्लाबो गोसो दुखु गाबखांनाय मोनो आरोना बेफोर भिडिअखौ नायोब्ला hello guys, welcome back to the channel. To nontonमोनखौ बे आंनि डेमल ब्लग इउटिउब चेनेलाव आरोबाव दिनै मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनायनानै लानाय जालायबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ गाइस ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ दासान्दि ओमफ्राय थ' दिनैनि भिडिअआथ' ब्लग भिडिअ नङा नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै दिनैनि भिडिअखौ मानि सायाव जागोन नोंथांमोना एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला दुखु मोनालासिनो रावबो थानानै नङा आरोना बे आबैखौ नायना लादो दुखु मोनदों आरोना नायनानै भिडिअखौ गाइस ओमफ्राय नोंथांमोनाबो नाय Studying India. Đi फरायबावदो फरायबाव इंग्लिशखौ फरायलाय खनसे नैखौ फरायलाय Logic, econ, and philosophy. ओमफ्राय नैलाय Textbooks for higher secondary course. बापरे बाप ओइ मानसिदेन Facebook for higher secondary माबोरै थिग जानायखौ दस्राव Assam Higher Secondary Education Council. ini kalian orang nenggo Deng hình kling pece. Hình kling pece. Hình kling pece. Maidara gabu odal gudiau. Jeng subung zibia gabu apa berai batuwi serau. wah Iberang rajaper. Kebun baidi deglai bor bori ansole batu puja apa tunga बे भिडिअखौ आबैनि बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरोना थ' आं दहाय फेसबुक नायबाय थानायाव नुदों ओमफ्राय नोंथांमोननोबो आं बेखौनो शेयार खालामनो होननानै दिनै भिडिअखौ लाना फैबाय जोबोर साबायखर गाइस जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आंनि चेनेलाबो 1K साबस्क्राइबार खालामनो हाबाय लोगोफोराबो 1K नि पार्टि बिगासिनो 1K जाबाय केक हादो बोरो बेदरा होननानै ओमफ्राय आङो साननैसोनि गेजेरावनो बिथांमोननो 1K केक हानो थांगासिनो ओमफ्राय बेदरखौ जाहोनो थांगासिनो नोंथांमोनाबो आंखौ बेबायदिनो अनलांबाय था दा जेबायदि सापर्ट होदों बेबायदिनो सापर्ट होलांबाय था आरोना लोगोफोर थ' आसा खालामना थाबाय लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन आरो ओमफ्राय बिनिफ्राय जौसिनाव लांगोन आंखौ दिनै भिडिअ बेनोमोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलाव गोदान हाबफैदोंबा अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां ओमफ्राय गाइस दिनै भिडिअ बेनोमोन थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाइस थ' बाय बाय